दूसरे दिवस के भव्य समारोह में उपस्थित सभी गणमान्य अतिथिगणों को फिर से हार्दिक अभिनंदन एवं संदूक गोबांमा साम दिन आगिबो बाइके जाजांमा बाय चिनि जे बाय किसा हावारो ता किसा सागो सेबा सिनि बखाओ खातुआ मानो खानो के बाइके पालाय जागै दंखाय जे सामुं दांनाय र खाकतनि बागै हास्तेनि बागै बसंनि बागै सामुं दांनाय र बतेबो खातुङै चिनि थिनांनि Ladies and gentlemen, moving back to our performances. बसंनि बर रक भाइके एक बार जोरदार तालियों के साथ स्वागत कीजिए मंच पर गायक समुदाय के लिए वंदना परफॉर्मेंस ताबे गाहाम चिंबसकांगो मोसामोंकी खाई बसुनि गाल बसुनि हामिया चिलाय बुमा मोसानागोदान केरेंजोग्रा जोंनि वंदना मोसामों तो गाय खोनावो सोंजोंना तालो सिनि अबस्था नामसुलायाना साइबो नाम मोसामों याहा खलोबिले पाउंडा सिंगे खालामनाय जत सिनि बसं बालखाय मालाय लायो बखानि को छालायो सिनि जामुं लोंमुं सिनि गानमुं जुमुं जतनो ताय किसने खुखाय जागो उनके अबायके चबुइ तंखाय तो बुइबो लुया बुइबो सिया जोंबो मालाय लायनायनि गायसे लामा मानो आगिनि थिनां आगिनि सिनि लायबो मानो सियांखाय सिनि थिनांगो रागै मानिया हाया दिबा उनखाय सिनि लायबो सिनानि नांगोनो हापां सिनि नाय खुङो हामाय माया अबायके सिनि सिनि लायबो मानो सिरि मान बागै सिनि हासिया अबत हापाफोर गोनाङैनो सिनि भगवान बिसाखुन्दानि आजै मोसानो 15 नभेम्बर पालाय जागै थाङो सिनि संदुक कुंजुमा सालनि आव बेलायखानो खातोथों आंबो संदुक आबागैनो अ सालनो जोंबो जत्तनो जों सिनाबो नांगौ सनमान नांगौ आबोनि लगे लगे सिनि कुंबो सुगो जोंबो सामु गाहाम खालायमानो खालायबो दङ सिनांगो देबो खालायनो हानि खा खालायो जत्तना हामबाय खुलुमखा मैडम नोंसावो भगवान बिरसा मुंडा झारखंडनि बर' रक बिरसा मुंडानो मुथाय हाइके नुगुइ बिनि आसामा सालनो जनजाति गौरव दिवस पालायो मैडम नों खरकसा दफा हदनो तैयै हुकुमनो तैयै सामुं ताङै तंनाय खरकसा आर्टिस्ट इंगै नों पमाहाय वासो त्रिपुरा सारक बाहायनो त्रिपुरा सारक आइकननो तैयै ओबो हाइके त्रिपुरा सारक हुकुम तेर फेनि नदना सिनि हास्नो अबहाय बर' सुरिया मोदाय हाइकनो खुसिनानै दं सिनि हास्नो बर' भगवान सिनो मोदाय दा आरो कासिमानि सिनि बुगाग्रा वीर विक्रम मालिको दाहानो नां मोदाय हाइकनो लोगो मरकिसावो सिनि वीरखौ सनानै खालामनानै वान सुगैमै आजरावो आबागे थांलाय सुनाव बोसोर गुजुब बोसोर कलो गुजुब सनानै खालामखना आबो करिके थांलाय सु मानजुमो आसो खामगला खामो बा बिरि थाङै मानाय जा कदखाय थाङै मानाय जा आ बिरखौ खाला सोनाबा बाय बोसोरनि जाका आरो आबै साबाया जायसे जोंनि बिरमहल बोसोर नायथं बोसोर गायथं आबो हाखर गोनाङै फानसे आसो नायथं लुक जायांखाय काका बाहागोतै काकागो न'फ्रावनानै आबो चिनि जेरै थियोबो गनाय केकनो सिनाबो सिनाबो थिना जायगानि माखासे सिनाबो सिनि जायगायाव दङ बेलायगे खोथानाय अ सामुर हायनो बर' पासावसि न' खुंजा दानामायो बोसा बोसा बर' खायमामायो मार्केट खुंजा पायमामायो सिनि बर' आसो खमरसिसा इसे थामजि चुकु 39 years ago आसगे खलाय कलांका निने फरायनाय खालामनानै कलेज फाननानै निने माथुमो निने रांथं जत्त जागानो मानसिबो खलाय कलांका आङो मोजाय मोजायाखौ आं हादोंना आसो खलायनि आंनि खानि जे वानसुमानि आंगाबनो फिल खायो बेलायखानो मोदायनि फान करिके मोदायनि पावार करिके आसो खलायनि आबादनो
aku kamu mana bola apa itu yang musik aku apa itu bola cinta perawa Madam, goबां मा दिप्लासा उता फोरोंनाय बिथिङाव गोबां अर्गानाइजेसन गोबां ससाइटि गोबां हदानि कालचारनि दांनानै माने दङ बंनि बागैनि फकसार मुंखांनाय गोबां हदानि दांनानै बागै tadi serai-serai ke singgah kamu गोबां मा दिप्लासा ससाइटि गोबां मा दिप्लासा ससाइटि हदा हुकुमनो तुयै तुङायाव दङ अमा हायके दिप्लासानि सिरिंखौ थांनांनो बागै बंनो नोंथां फकसारनाय jatuhnya ganija kosong ganija malunya hamda ko ganija campur ganija kanu cuma jatuhnya hamda ko oh hamda mama itu bangsa kelihatan kelai dulu asal hamda ko trio sama ba kelainya itu kan apa aja nanti ke mama kelainya tuh dari sini kosong apa aja tuh saltal nih Hanbani, jadi sendiri, sama siapa pun cari, sini kosong, hak terus sini ya, patar hak terus, sini ni mana nih, ni kampai, tapi apa hari berat, apa ni manjat, jadi cuma manjat, berkabung kenang, apa aja saat manjat tu betul gue, kosong ni bagai, kelai tanai, ini, tapi apa ni, anti ni kampai, kelai